Hello everyone, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गोदानै मोनसे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर बे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों बिरगोस्रि। ओमफ्राय लोगोफोर बे बिरगोस्रि आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिथां खनसाइ ब्रह्म बिथाङानो। लोगोफोर बे बिरगोस्रि आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ बबे प्रडाक्शन बा बबे चेनेलावहाय नुनो मोनगोन बेनि फुल डिटेल्स मिथिजोबनाय जायाखै लोगोफोर। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि जेब्ला फुल डिटेल्सखौ मिथियो अब्ला बेनि सायाव गोदानै मोनसे नोंथांमोननो फिन आपडेटनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनानै होनो नाजाबावगोन लोगोफोर। नोंथांमोना बयबो बे फैनो गोनां बिरगोस्रि आपकामिं अफिसियेल बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर। जेब्ला बेनि डिटेल्सखौ मोनो अब्ला आं बेनि सायाव गोदानै मोनसे नोंथांमोननो फिन आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होबावगोन लोगोफोर। नोंथांमोना बयबो बे बिरगोस्रि आपकामिं मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर। आरो सोर सोर नोंथांमोना नायनो एक्साइटेड दानिफ्रायनो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरोब्लानो जाबाय लोगोफोर। आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो बिथां खनसाइ ब्रह्म बिथांनि मेथाइ रोजाबनायफ्रा जोबोरैनो मोजां जाखायो। आरो आसा खालामो बे फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअआबो जोबोद मोजां जागोन। लोगोफोर नोंथांमोना बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर। लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नों बेफोरबायदिनो गोदान गोदान आपकामिं मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि आपडेटखौ आंनि बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मिथिनो मोनबाय थायो।